नोंनि बै मेगननि साराया मानि मोन्दांथि होनो सानदों साना सानफ्लांगारो नोंखौ मोनाब्ला दैया बारजुमो आरोबाव गोदान बर' मिउजिक लानानै फैलायबाय एएस प्रेजेन्ट प्रडाक्सन इउटिउब चेनेलनिफ्राय मोनसे गोदान बर' मिउजिक फैगासिनो दङ आरो बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जादों फागला जावलिया आरो जों बे मिउजिक भिडिअ'नि फाव खालामनाय नुनो मोनो बिथां सिमां सैनारि महिसा गयारि आरो माखासे फावगिरि बिथांमोनखौ मेथाइखौ रोजाबदों पवन आरो लैथोमा बिथां ट्रेलारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होखाबाय एएस प्रडाक्सन प्रेजेन्ट इउटिउब चेनेलाव थांनानै नायनो हागोन बिथांमोननि इउटिउब चेनेलाव एएस प्रडाक्सन बिथांमोननि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां आरो आंनि चेनेलाव भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना गालां।